guys, Khulumbai nwngthangmanखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो दायो वन्डारलायावहाय थांनो नागिरदों जिहेतु आंना बेंगलरावहाय बियो फार्स्ट टाइम आरोना आं बिदि माने कानेक्टिं फ्लाइटआवसो बिदि थांनानै बेंगलर एयारपर्टसिमल'सो फैफेरदोंमोन आरोना बिदि एक्सप्लर खालामाखैमोन टाइम मोनाखैमोन ओरैनोलाय लोगोफोर मेरला दङ होमबाबो फैनाय जायाखैमोन आरोना स' दिनैहाय जोङो थांगोन वन्डारलायाव स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोनाथ' आइपिएल नायखायो जानांगौ स' बेवहाय नोंथांमोना गावनि अपिनियनखौ होनानैनो गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन लटास 365.in आवहाय आरो बेयावहाय नोंथांमोना माखासे कुइसन्सफोरनि अपिनियनखौ होनांगौ जेरैहाय बबे मोनसे मेट्सआ देरहागोन बेखौहाय बुंनो हाबानो नोंथांमोना बेयावहाय गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन आरो लोगोसे बेयावहाय 50+ बांसिन कुइसन्सफोर दङ बेनि अपिनियनखौ होबानो नोंथांमोना गोबां एमाउन्टनि रां खामायनो हागोन बा प्राइजेस देरहानो हागोन स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै लटास 365 आवहाय रेजिस्टार्ट खालामदो आरो लोगोसे 365 नि बनास मोननो हादो आरो लोगोसे बेयावहाय नोंथांमोना 1 to 124 आवार्स कास्टमार सापर्ट मोनगोन आरो लोगोसे बेयावहाय 10 मिलियननिख्रुइबो बांसिन इउजार्सफोर दङ आरो नोंथांमोना बेयावहाय क्रिकेटनि अनगायैबो 200+ नि कुइसन्सफोरनि अपिनियनखौ होनानै नोंथांमोना गोबां प्राइजेसफोर देरहानो हागोन बेयावहाय नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अगरवाल आरो नेहा शर्मामोन बायदि गिदिर गिदिर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बासाडर स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय अलरेडि पिन आप खालामनाय होनाय दंखायो आरोना लिंकआ लटास 365.in आवहाय थाबैनो थांनानै रेजिस्टार्ट खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना गोबां प्राइजेसफोर देरहानो हादो हाय दे मेहेरा दिनै दुगैयानो नों ड्रेस लाया मारासै गोजों होगोन ना जथा जायो बायनो नागिरदों ड्रेस बायनो नागिरदों जोंनियावहाय ना दुगैनायनि ड्रेस गैया नालाय जोंनाव जोंलाय माखौ लुखौ अ इदि मोजां नुयो वाव आंथ' मेटसिं दिलाय लालाय इदि गाननानै लालाय मादि नुदों लादे बोरिया हिट You want same color? बड़ा साइज हम लोग को भी हाथ ये देखो पेट कितना बड़ा है आयो गान खाबायले होनो गान खाबाय ओइ थाट नङा एसे फिसा जादों फिसा जादों ओइ लंपेन्ट सायाव गानदों नै जों गोसोम गाननाय इदिखौ हे इदिया समायनाय नङा इजो ब्लेकआसो समायगोन दुकान से कपड़ा खरीद के अभी हम लोग ना आं बिदि लंपेन्ट गाननानै मानो मोजांसो नुदों ब्लेक कालार लानोसै दे नैबेखौ लानोसै ओमफ्राय नैबे How looking me? Good sir, looking good. Looking good. I'll go like this. Okay. Yes. New fashion. New fashion. Yeah. This is what the time? This Wonderla. आहा लाले आं थैनोसै Wonderla fashion. Yeah. Wonderla fashion yeah Sir, one time use, permanent use. Your choice. Yeah, You want Wonderla one day use one day use? I don't one time use lo man lak nilai. जेबो नङा बहाथो गाननो बहा गाननो Dugainyaवल'सो ना? दुगैनायावल'सो You have nylon t-shirt. yes CTION production, okay? JD production Yeah. This is her production. Okay, subscribe, okay? Okay sir. Okay. आहा And लाले one more. one more मिथि नार्जारि MIT Nursery, okay? Yeah. Look at Okay. yeah. नोङो थाइलेण्डआवसो लांफानांगोनलै बिराद मोजां जागोन नोंखौ लांफाबा मिथिबाय ना लांफाब्रा आं थांगोन र'. Thank you. Thank you. Yes, okay sure. thank you so much And you give us discount? How Next much? time I will give 2000 bill kara. I will give 400, 300. 400. No. only 400 Thank you. it's okay Okay. bye Bye.
Have a nice day. बिसोर होननांगौ जोंखौ आंबो होनबोबायब्रा बेहा दखाना सलिथों ओरैबायदि गिदिर एरिया नायलाय पार्किंआ ओरैबायदि बुरजा गारि दोनजानायखा केपासिटिया आयौ 7,000निबो बांसिन दंमोननो बे दिना मानसिफोरा गोजानथार थाबायना थांनांसिगोन नामा जों VIP why you coming here where baby why did you come कानाडा रोंबाय मेहेरा साननैसो थाफैनानैनो yeah it's not necessary what the money sorry मिथियालै ओरैनो बेयाव ओरैबायदि सुटिया बानायो मानसिखौ मा बानायो माबा VIP क्लास बेलेग नर्माल क्लास टिकेटआ बिदि लायो दा yes मा नायलाय इमान बुरजा गोदोर ना पार्किंआ नों बेसे बार जाखो बेयाव फैनाया 2 times दिनैजों वाव गेम्सखौ गेलेयो फर्स्ट टाइम आंलाय गिखाया नंगौ आंलाय डेन्जारखा आं डेन्जार दे नोङो गिखाया नालाय हररखौ खेबसे गेलेथारदे जागोन दे दा उनाव ओमफ्राय आं गाफ्लांबा कमप्लिट हायाखै नालाय नों खनसे Wonderlaयाव सफैबाय जों दायो सफैबाय टिकेट लानांसिगोन आरो ना पास लानांगौ आरो ना मोजां बहुत nih Wonderla Meher nagugigna dia सब vlogger जोंना दै बिथिंबो हा टिकेटआनो sold out जाबाय नालाय सेस गैला टिकेट पुरा माने फुल बुकिं 7,000 मानसि फुल Wonderla is full Wonderla anak mana dah cukupan lah hah? Gak ada ayo ang khalamw nungde ang fैबोथारगोन खेबसेबाव oke yes टिकेटबो लाबाय नो हाबाय जों बेसे लाखो टिकेटआ 1750 rupees 1750 ओइ गोजौआव गाखो नों मिथिबाय ओइयाव बारा फाना हाले सिगाङाव आं फैखागोन गोजौआव ओइ लावदुमाबो जि गियो मिथिबायना लकाराव फैबाय जों मेहेरा बेल्ट गानबाय आरो ना लकाराव बुस्थु दोननाया ए मोजाङै गानहोदो ओइलाय सिङाव बे वान्डारलेसआव थायो सोरबा वान्डारलेसआव थायो नै बेयो जोंना नाम्बारा नै बेयो
मोजां नुबायलै आथिंबो दोननो आथिंबो ओइ नों हाफ पेन्ट गानथारिखाय बोरैबा मोनोना गामा थांगोन ना थास'ना थांफा ड्रेस दोनैबाय बिसोरो जों गानखांबाय नै ड्रेसा बिदिनो रेडि भलिबल प्लेयार बा भलिबल माबायाव मा होनोमोनलाय बेखौ जायगाखौ Seven Sister Volleyball Club. yes let's go Boria. Nang man lugiem nang man mo sese. नोंसोर मोसानायानो आंनि थाखाय मोसानाय Wah. Yaw dugahinsi जों दायो. Fैदों ओंखारफिनसै. 4,000 बैनिफ्राय di बानजुं बोनोसै आरो ना. बैनिफ्राय अके 와우 시즌 말래 जोङासो बैरा बैजों Oh shit! Wala, sejebay. Hah? Bro. Sosma गदों नै ससमा नागिरगासिनो
स' नै दायो जोङो बेयावहाय बिदि वेब फैयो आरो ना दायो टाइमिंआ जाथ'वाखै नेगासिनो नै 3:20आवसो फैगोन आरो ना नेक्स्ट वेब्स at 3:20 होननानै लिरनाय दङ जिहेतु ओमफ्राय जों दायो जास्ट ओरैनो इन्जय खालामगासिनो आरो ना ओमफ्राय मानसिफोर बुरजा दुगैनाय लेथ्राबो नाङो खिन्थु मोजांबो नाङो देसुन खेबसेल'आ जेबो नङा सानसेया गोबाव दुगैबाय जों आयौ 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 जि डेन्जार दंखायोलै बेयावहा आयौ आयौ खालामनो हायासै जोङो इखौ माने गिबाय आरो ना खर'खौ मिदिंजानो गिबायमोन आङो नायनाय माबायसा ओमफ्राय खिन्थु आसाबो थाबाय आङो खालामनो थाखाय माने आङो सबखौबो एक्सपिरियेन्स लानो लुगैयो आरो ना एबार नेक्स्टआवहाय थांबा खालामसै माथो ओइ स्टेडियामनिफ्राय गेम गेलेयोलै मानसिफ्रा ट्रेना मोजां मा मोजां गावखौनो गाव थैबाय सानखायोरा ओरैबायदि मोसाबाय ओरैबायदि इन्जय खालामबाय गाइस ओमफ्राय जोङो जि मेंबायमोन आरोना दैयावहाय ओमफ्राय मेंनायखाय नै माबा मोनसे जाना लानोसै होननानै फैबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय नेक्स्टआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन